सांग्रां जा बायलाजिला लांग्रा बेफारिनिफ्राय रायजो राजाफ्रा सांग्रां जा बायलाजिला लांग्रा बेफारिया खावनानै लांनो हागौ नोंथांनि न'निफ्राय माल माथा नंगौ बे समाव बङाइगाव जिल्लानि दनतला बाजाराव रायजो राजाफ्रा सासे सिखाव हमनो हादों बाजाराव ना बायनो होननानै ओंखारबोनाय हामेद आली मुंनि सुबुंनि सिपिनिफ्राय गासैबो रांखौ थर मोनाजासे खावनानै लाङो सासे बायलाजिला माल बायग्रा दुबुरिनि जयनाल आबेदना ना बायनो होननानै फैनाय हामेद आलीया सिपियाव सोनाय लाखानाय रांखौ माबोरै गोमाखो होननानै नागिरनानै हालाय हाफाय आरो बे समावनो बायलाजिला बायग्रा जयनाल आबेदना खाथियाव थानायलाय आरो बेनि सायाव सन्देह खालामनानै नागिरनायाव गासैबो रांखौ जयनाल आबेदनिफ्राय मोननो हायो आरो लोगो लोगोनो पुलिस लेंहरनानै जयनाल आबेदनखौ बयथामारि पुलिस बिफाननो गथायनानै होयो रायजो राजाफ्रा फोरमायनाय बादिब्ला बाजाराव साइकेल बाइक गोमानाय आरो सिपिनिफ्राय फैसा गोमानाय बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो होननानै फोरमायदों মাছ কিনিবা পাঁচফালে আছিল মানুহটা খারাপ মই মাছ লৈছোঁ মাছৰ পইচা দিম ইতিমধ্যে মোৰ জেবত পইচা নাই জেবত হাতে এখন পইচা নাই পাঁচফালে হাতটো টানিয়া ল'ল লোৱাতে মই উল্টি ধরলো ধরিয়াত ধরার পাছতে লগালগ পইচাটা মানে জেবত ভৰাই কি নাম আছিল ল'ৰাটাৰ ল'ৰাটাৰ নাম জয়নাল নাকি ক'ত ঘৰ বিলাসীপাৰা এনে কি কাম কৰে ল'ৰাটো ভাঙা চুৰা ঘূৰাব লাগিব পুলিচে কি ক'লে আপোনাক পুলিচে মোক পুচি লৈছে যে পইচা লৈছিল নেকি এনেকুৱা ধৰণৰ ঘটনা ঘটিয়ে থাকে নেকি দন্তলা তেনেকুৱা ঘটিয়ে থাকে खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय डुरान्ड काप फुटबल मेच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चीफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिग्निटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे डुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे डुरान्ड काप फुटबल मेचनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों